खुलुमो आरो बे सेन्टारनि प्रेयारवारिफोर आङो गोसोखांबाय थायो जेबो होनो हाया आरो गैया आंहा जिउआव थेवबो आं बिसोरखौ जिउजों आरो गोसोजों खाथियाव थानाय बायदि मोनबाय थायो आं जेरावखि थाया मानो आं दाखालि शिलंआव थांदों शिलंआव थांनायाव ओरैबादि आं आयंनि महरखौ आयंनि माखासे जीवनखौ माने आंनि सायाव अननाय होनायखौ आं गोसोखांहैबाय थादों मानो गोसोखांदों आं मिथिया आरो खिन्थु आंनि गोसोआव माने सौदावबाय थादों आरो आयंनि जीवन माने आयंनि महर आयंनि बुंनाय आयंनि रायलायनाय ओमफ्राय आं बिराद गोसोखांदों आरो दा सानदेआव आङो एबार खनसेयाव प्रेयार सेन्टाराव थांथारनोसैलै होननानै आं फैदों ओमफ्राय आं दा फादारनि गारि सालायो डन बस्क' कलेजाव ओमफ्राय दा आङो फादारनाव दहायो सोंबाय मैया सोंदों आरो थांनो हागोन होननायखाय आं फैथारबाय आरो दा आं मोजाङै मोजां लोगो मोनफैदों बिराद खुसि मोनदों बेनो आंनि जिबनाव मोनसे लाइफ हिस्ट'रि आंहा सोलेराव बेबायदि माने मोजां नङामोन आंनि सोलेराव पेरालाइसिस आखाइ आथिं सब अल बडि माने आंहा गोथैमोन थैनायनि समानमोन बिसनायावनो थायो बिसनायावनो जायो बिसनायावनो बिदि मोनसे आङो लेथ्रा बेबायदि माने अबस्था राहा गैयै बेबायदि जाबायमोन खिन्थु सानसेखालि आङो आइनि सिगाङाव बुंनानै लादों आइलै आंहा हिन्दु बे समाव आइलै आङो ख्रिस्टान जागौमोन होननानै बुंदों आरो बे समाव बुंनायलाय आइमोनहा आफामोनहा आंखौ रायज्लायनानै जे सार पास्टर बिसोरजों रायज्लायनानै आंखौ आइमोनहा आफामोनहा बे प्रेयार सेन्टाराव लाबोदों लाबोनायनि गेजेरजों दिनैहाय आंहाथ' अबस्था गैखाया बेबायदि मोनसे निरासा न'खरनि मानसिफ्रा खिन्थु आं साननाय दङमोन ख्रिस्टानफोरनि इसोरा सोखागोनलै बे ख्रिस्टान धर्मआ सोखागोनलै होननानै आं मोनसे फोथायनाय दङमोन आरो बेखौ फोथायनानै आङो फैदों फैनायनि गेजेरजों आङो बिसासनि जुगिदि प्रग्राम बेबायदि मोनसे 10 दिन मोनग्रोदों बे सिगाङाव मोननानै आंनि माखासे सोलेरा माने असान्थि दङमोन बे 10 दिन प्रग्राम थानायनि गेजेराव आं एसे माने थाबायनो हायाखै अबश्य थेवबो आं माखासे जिउआव गोजोननाय माने रंजानाय मोनसे सान्थिखौ आं मोननो हादों आरो ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव आङो 21 दिन मोनबावदों आङो 21 दिन 10 दिननिफ्राय उनाव 21 दिन मोनदों फार्स्टिं ओमफ्राय 21 दिनाव आङो एसे गथ'फोर थाबायस्लिंनाय बायदि एसे लासै आङो 21 दिन गेजेराव माने आङो बेबायदि थाबायनो हादों आरो आं खालि मा खालामोन इसोर आंखौ सोखादो जिसु आं सोखादो आं नोंनि मुङाव साखि होगोन आरो आं नोंखौ बाख्नायगोन बिदि आंहा मोनसे गोसोआव साननाय दंमोन आरो ख्रिस्टान धर्मआ बिराद मोजां बिदि मोनसे आंहा गोसोआव हास्थायबाय थानाया दङमोन आरो आं मिथिया आं माखासे बाथ्राफोरखौ आं मिथियामोन बै समाव थेवबो ख्रिस्टाना मोजां बेखौ आं सानोमोन आरो ओमफ्रायो बिदिनि गेजेरजोंनो दिनैहाय आङो 21 दिन गेजेर नांबायब्ला एसे गथ'फोर थाबायस्लिंनाय बायदि होमबा बै न'आ गैयामोन एसेल' ओरै साथाय बेरानि खोबनाय दङमोन आरो बर'आव मोसा गालगाब होनो नामा बेबायदि आरो बेबायदि खोबनायाव आंखौ दोनदोंमोन आयंमोन आंखौ हर सान आर'ज खालामहैयोमोन प्रेयारवारि ग्रुपआ थांनानै ओमफ्राय बिसोर आंखौ फोरोङोमोन पाप सिखार खालाम आंहा सानो माने हिन्दु समाव मा पाप थानोब्रा बिदि सानो आरो कृष्णा सोखाखागोन बे सानोमोन आरो आंथ' हिन्दु नालाय मिथिया पापआ बबेया ओमफ्राय बिसोर आंखौ बाइबेलफोर लानानै फोरोङो बुजायो आदा दैस्रांमोन आयंमोन आब'मोन प्रेयार सेन्टारनि प्रेयारवारिफोर पास्टरफोर बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे आं गावखौ रियेलाइज खालामनो हादों आरो सोलायनो हादों आरो परिबर्तन जानो हादों आरो माने दिनै एसे गाबोन एसे आं गावखौ गोसो सोलायनायनि गेजेरजों आङो इसोरनि बोरखौ लासै बेबायदि मोननो हादों ओमफ्राय आं 40 दिन बेबायदि मोनबावदों 40 दिन मोननायाव आं गासै कमप्लिटलि आंनि देहानि जे बे पेरालाइसिसआ बबेयाव थांखो आं मिथिया खिन्थु आं गोदान सोलेर गोदान देहा बेबायदि इसोरनि जिसुनि मोनफिननो हादों प्रेइज द लर्ड हालेलुया प्रेइज द लर्ड आं बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होनो आरो प्रेयार सेन्टारनि प्रेयारवारि पास्टर जेसेबांनाखि दङ लिडारफोर साफ्रोमखौबो आङो आंनि गोरबोजों थेंक्स होयो दा बेखिनिखौनो आं बुंबाय इसोरनि गौरबनि लागै जाथों हसायैनो बयनिबो जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ आशीर्बाद खालामगोन फोथायनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय हामबायसै थेंक इउ